लोगोफोर आङो गुसिंग्रा एवदों आरोना खि गाराखै आथिंबो गाराखै आसुगुरबो गाराखै गांल' गारदों आरोना एख' आं खि गारखाया खि गारबा जानाय बायदि मोनो आरोना प्लास्टिक जानाय बायदि मोनो खि गारबाथाय माने एख' मोनजायि बायदि मोनो आरो खि गारना लाबाथाय बेखायनो आं एवबाथाय आं गारखाया आरोना खि जाजोबखायो आं जेबो गारा मात्र गांखौल' गारो आरोना गांखौल' गारो आं लोगोफोर नै नोंथांमोना खि गारखो ना मादों नुखागोन दा नै एख' खि गाराखै नाय ओरैबायदि जाखागोन आरोना बिराद गोथाव मोनखायो आं खि गारबा सुखुवा आरो जानो आं बेलथायना लालायबाय नै दायो लोगोफोर बेलथायना लाबाय आरोना गुसेंग्राखौ नै एबार खांनोसै नोंसोरो माबायदि जायो लोगोफोर खि गारो ना मायो सोरबा सोरबाथ' बांसिनानो खि गारो आरो खिन्थु आंना बेलेगखा एख' गारखाया गांल' गारदों नै खि मेल गैया आंजो डाइरेक्ट गथा गथा जाखायो गांखौल' गारबाय सारायाव होबाय दायो जानोसै लोगोफोर नै जेबो गारखायाखै नै डाइरेक्ट आसुगुर माखानै गांल' गारदो आसुगुरा